खबाइसेखौ आंनो हारसिं जाजोबनोसै बोरायाबो जाया फिसालायाबो जाया नालाय अहा जानोसै आं लोगोसे नै ना सेनार मासेखौल' बोरायनो होनोसै आं हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना होलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय सानफ्रामबो इन्ट्र'आलाय जोंहा बेनोसै आरोना साबस्क्राइब खालाम बुंनाय आरोना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरोना ओमफ्राय जायफोरा माने गोदान बेफोरनि थाखायल' आरोना साबस्क्राइब खालामनाया गोजामाथ' अलरेडि खालामखाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो बिराद मिनिनोबो ओंखारदों आरोना लोगोफोर मानो होनबाथाय बेसेबा गोबाव जाबायमोन आङो लिपस्टिक फोननिया ओमफ्राय दिनैसो माने लिपस्टिकखौ फोनदों आं लोगोफोर फुरा दैज्लांसे जाबायमोन आरो लिपस्टिक फोननिया माने दैज्लाङाव ओरै माइ साइ गायनानैबो माने देलायनायबो जाया नालाय ओमफ्राय लोगोसे माब्लाबा बाजार टाजारफ्राव थांबाबो माने फोननायानो जाया ओमफ्राय दिनै माने थबनो नुसनफ्लांनानै माने लिपस्टिकखौ लगायबाय आं ओमफ्राय दाखालि माने सना लाबनाय भिडिअ होदोंमोन ना नोंथांमोननो आङो नै फुरा माने मोखाङानो हाफावनो उरि हाफाव मोखाङानो लाखुमाजोबदों आरो नै लोगोफोर एसेबां बाजार गेजेराव माने सनाखौनो नागिरना मोनासै आं बेखौल' पसन्द जाना लाबोदों मिथिगौ ना लोगोफोर मा बुंनो आरो गावबा गावनि पसन्दआलाय बेनोसै ना ओमफ्राय नै बाखर गोजा लोगोफोर फिसानो तिल'ल' आरो तिल'ल' फुवान ना फुवान जागायनाय बायदिसो लोगोफोर मिनिनो लागाथार नै थेवबो ओरैनो थास्लायस्लाय खोमायाव सोना लासाबबाय आरो नै ओमफ्राय उल्था जादों लोगोफोर सना गाननायाबो इयो ओरैसो जानांगौमोन ना ओरै गाहायसो फैनांगौमोन नै बे बाखरा ओरै गाहायसो फैनांगौ ओमफ्राय थेवब्लाबो माने आंनि गोसो मथैनो माने सोना लादो आरो उल्था उल्थिबाबो थौदो मालिकफोर नायहोलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर नै आङो माने ओंखाम एवदों आरो फिसालाया माने एगजाम दङ बेलासिनि एगजाम माने सानजौफुनि ओंखाम ओंख्रिखौबो माने मोनस्लाबा 11 बाजियावनो एगजामा ओंखायनो माने आथुर बिथुर जेबो माने भाजा थाजा जाया होनलायनायखाय आङो ओंखामखौनो इसे एवबाय आरो सामब्राम होनानै बरियानो ओमफ्राय मोनथ'वाखैनो र' जेनथेन मेनथेन अमानि आदारखौ रुग'नानै लाबाय र' नै लोगोफोर एंखुरजों आरामसेनो माने बिमानि आदारखौ जानोनो नागिराहाय लोगोफोर नै बिमानो थास' थाला बिदिनो बायदिसिना दिंखिया होनानै रुदो आरो थेवबाबो माने बिमानिखौ जानो नागिरा ओंखायनो आं दा रुबाय आं माबार साथा लायाबा उपाय गैया लोगोफोर ओरैबायदि सान्दुंना साननैसोआ इसर ओंखारनो हाया आरोना ओमफ्राय माने दैज्लांनि सान्दुङा बेलेग जायो ओमफ्राय मेसेंनि सान्दुङा बेलेग जायो आरोना माइ गायनायनिया बेलेग ओमफ्राय गायखांनायनिया बेलेग जायो आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दायो मैथा खानो नागिरदो दै मैथा खानायावनो माने साथा हमबाबो जाया ओरैबायसा गोसा नायनाय ओमफ्राय नै मैथायाबो जि बरिया जाना दं इसोर मा एसे गोसा सान्दुंहाय खाना लाग्रोनोसै र' बिराद गोसा सान्दुङा बाबरे साथा हमगुलायबाय आं लोगोफोर गोसानि टाबावनो साथा हमगुलायनानै मैथा खाबाय लोगोफोर मैथाजों नाजों संनोसै आरो दाखालि माने पांकासना लाबोदोंमोन नै ओमफ्राय बेखौनो माने मैया दाखालि सोंलायलांबाय मैया इयो पांकासना लाबोदोंमोन बोराया ओमफ्राय बेखौ माने मैयासो जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय मैया एवफ्रामना दोनदो आरो ओमफ्राय गथ'फोराथ' जाखाया नालाय लोगोफोर जों बोरायजो बुरैजोल' ओमफ्राय ओजोंहाय नै सारायाबो दुंबाय ओमफ्राय मैथाखौबो आङो हादब हुदब खालामलाय लांला ओरैनो ज्राव होना हरनोसै आरोना ओमफ्राय आं लोगोफोर मैथा ओंख्रियाव पियास होनो बायो दे लोगोफोर ओरैनो बानलुल' होना हरबाय आङो बांद्राय माने थावबो होनो बायो आङो मैथा ओंख्रियाव मोनबायबोहाय नै लोगोफोर मैथा ओंख्रिया जि बरियानो बांद्राय माने रोसिबो खालामासै आङो बोरायजो बुरैल'सो नालाय बेखौनो माने बार बुंबाय थाफ्लांबाय आंहा नै लोगोफोर ओमफ्राय मोनबाय आरो जि बरियानो गोखै मोदोमलायबाय लोगोफोर सान्दुं गोसानि ओंख्रि ना साखिना नायनोसै र' इसेमान साखिना नायनोसै र' लोगोफोर बिराद माने मैथा ओंख्रि जानो लुगैना दंथारो आङो सान्दुं गोसानि ओमफ्राय दिनैसो माने मोनजाथारनोसै आरो जाथाराखैमोन साननैसोआ लोगोफोर मैथाखौ बरिया लोगोफोर एकदम बरिया जाखादो
ओमफ्राय लोगोफोर नैयाव दङ माने बोरायनि थाखाय स्पेसियलि अमा बेदर आरोना इखौबो माने मैयानो लाबोदोंमोन आरो ओमफ्राय मैया माने जाजोबनो हायिनि खावसे एवफ्रामना दोनदो आरो लोगोफोर ओमफ्राय दायो आलु दरनै होनानै बेखौनो बरिया संना होनोसै बोरायनो गोजा जालायबाय नै लोगोफोर अमा बेदर एवनायाबो मोनबाय आंना बरियानो बोथोराबो गरमखा ओजाहा फारसेथिं माने रिजाल्टनिबो गरम गरम लोगोफोर सान्दुङा ओरैबायसा गोसा सोरबा सोरबा गोलैनाबो थानो हागौ मोजाङै निजिनि देहाखौ माने जोथोन लाबानो जाबाय पुरा माने गोसोआव सानबाय दं आरो दा लोगोफोर आं होनायानो देरहामारबाय आं होनायानो जेनबाय ओरै होननानै आं होनाया जेनबाय आं होनाया देरहाबाय इफोरबायसा बुहुत मानसिफोरनि गोसोआव बेले बेजे सोमजिबाय दं आरो दा गोसो सिङाव लोगोफोर बेनिफ्राय माने जोंबो सानदो आंबो सानदो आरो आं होनायाबा देरहागोन ना देरहाया ओरै होननानै गोसो सिङाव आंबो सानदो आरो ना लोगोफोर ओरैबायसा गरम ना लोगोफोर फेसबुक इउटुबफोराव दायो रिजाल्टनि सोमोन्दै ना सोर देरहामारगोन सोर देरहामानो ख्लाब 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 बिखाया थब थब मोनलायदों दाथ' आरो बै सालायगिरि दैदेनगिरि लिडारफोराथ' खम दा थब मोनदो ना गरमजों जाबजों प्रेसारा सोरनाबा आप डाउन जालायलांदो इयो लोगोफोर जि गरम बोथोराबोथ' बेनोखा ओजा रिजाल्टनि गरमजों बोथोरनि गरमजों थब मोनलायदों बियो लिडारफोरा लोगोफोर रिजाल्टआथ' दा क्लियार मोनथ'वाखैना लोगोफोर सोर सासेया बेसेबां आवगायखो सोर सासेया बेसेबां थांखो दाथ' हमनानैनो मोना अबेबा बायदियाव माने खमाबो उथिना होयो आरो अबेबा बायदियाव बुजायाबो माने डाउन जाना होयो आरोना लोगोफोर